1950 मायथाइनिफ्राय रुजुरुमु रायजो जाबोबाय दंमोन चिरां जिल्लानि रांगिजरा गामि। नाथाय 2008 मायथाइयाव खोमसिनि दाखा जोमै जानानै साग्लोबदों बै गामियाव। हरखाब बागदावखांहोदों गामिनि थागिबि रायजो राजाफोरखौ। जानाय लोंनाय सुखु गोजोन गैला बै रागिजरा गामियाव। नंगौ, बे समाव बिटिसिनि ओरैबायदि मोनसे गामिनि बाथ्राखौ नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा बियाबनि रांगिजरा गामिया भारत उदांस्रि जानायनि समनिफ्रायनो रुजुरुमु रायजो जाबोदोंमोन। नाथाय थांनाय 2008 मायथाइयाव सरकारा बै गामिखौ मानास वाइल्ड लाइफआव सोसनजायो। बे बाथ्राखौ नाथाय गामिनि रायजो राजाफ्रा जेबो उदिस गैयामोन। थांनाय बोसोरब्रैसो आगोलाव बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मिथिनानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो समखिखांदों। रायखांनो नांगोनदि बै समाव बिपिएफ खुंथायगोआव थानाय समाव इएम महरै खावसे किल'मिटार जानथायाव थानाय नुसुंसेनिनो जेम्स बसुमतारिया बिथांमोननि गामिखौ रैखा आरो रायजो राजाफोरनो फोरमायालासिनो मानास वाइल्ड लाइफआव सोसनहरनायखौनो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। साननो गोनां बाथ्रा, बिथांमोननि आखायाव रोखा फोरमान बिलाइबो दं। बै जायगायाव रायजो जानायनि बे एसेबां बोसोरनिफ्राय रायजो जानाय गामिनि हा फाट्टा रानना होनो हायैयाव दुखुनांथाव। बे समाव गामिनि रायजो राजाफ्रा मा फोरमायखो मिथिना लानि। जोंनि जेंनाया सिगाङावनो आङो बडलेण्ड बुब्लिखौ बरायना लाग्रोबाय रायजोनि जानानै। दा गिबियावनो बे बडलेण्ड बुब्लिनि सोंनायाव आं बेखौनो बुंनो सानो, जेंनाया थारमाने जोंहा सिगाङो जेबो उसुबिदा गैयामोन फरेस्ट नर्मालनि सिङाव थानायाव। ओमफ्राय बेबायदिनो फैयै फैयै दा जोंथ' अकस्मात जाहैबाय, मिथियामोन। दा फैयै फैयै जोंना जे बे बिटिसि जेनोखि गोदान सरखार जादों, बे समनिफ्राय सिङाव मावै मावै जेब्लानाखि 2008 बे समाव जोंखौ वाइल्डलाइफआव सोनानै जोंनि गामिखौ बिराद उसुबिदा खालामना होदों। ओमफ्राय जोंनिया बेनो समस्या गोलैनानै दं आरो। मा गामि गोलैयो? राङिजरा फरेस्ट भिलेज। समस्थिया जोंनिया दा बिटिसिया निसिमा, ओमफ्राय बिधान सभाया जोंना बिजनि। जोंथ' बिराद मोजाङैनो आसा खालामदोंमोन बिनि सायाव। बियो जोंनि उसुंसेनि सासे जोंजोंनो दैथायहरजानाय सासे मोजां मानसि होननानै जों आसा खालामदोंमोन। जेनेबा जोंनि गामिखौ, जोंनि समस्याफोरखौ, माखासे हानि उदां जानायफोरखौ जों बिसोरनि सायाव आसा खालामदोंमोन। ओमफ्राय जोंनि सिगाङाव बुंनायबो दंखायोमोन, नोंसोर जा समस्या जादों बेखौ जों समाधान खालामगोन, एकमात्र आंखौल' सापर्ट खालाम, बेफोरबायदि खोथा बुंनाय दंमोन। नाथाय फैयै फैयै नैबे जोंखौ हाखरावसो खोलैना होनाय बेफोरबायदि माबाखौ नासयनायखौ जोङो मोनबाय। नाथाय गेदेमा मानसि हिसाबै जोंखौ एसे सिन्था खालामनांगौमोन। जों फरेस्ट आन्डाराव थानानै माखासे मोननायनि सुबिदाफ्रा जोंहा ओरैनोबाबो बन्सितखा। दा फरेस्ट भिलेजआ बेफोरबायदि जोंना डकुमेन्टस मोनैनि थाखायनो माबा मोनसे सरखारनि सेंसन मोननाय मानाय बेफोरबायदि एनअसि होनो हायैयाव जों माखासे अनुस्थानफोरनि थाखाय बन्सित जानानै फैदों। आरो बेखौ नुनानैब्लाबो दिनै खाथियाव एमसिएलए थानानै, खाथियाव ब्लक प्रेसिडेन्ट थानानै जोंखौ बेबायदि नासयनायखौ जों बिराद दुखु मोनदों आरो। जोङो बे जायगायाव 1946 सननिफ्रायनो जों बहाय फरेस्टजों दोनफैजानाय मानसि। वाइल्ड लाइफआ 2008 निफ्राय जोङो बेखौ क्लियार मिथिदों आरो। जों जेबो मिथियामोन। गामियाव जोंहा सासे गावबुरा दंमोन। दा बेजों गफ'नि हिसाबै रायलायनानै बोरै पास खालामलायखो जोंनो रायजोजोंबो नुजाथिनानै बेखौ सावरायनाय जायाखै। खुन्थिया गायोबा मा जागोन, वाइल्ड लाइफआव सिङाव थायोबा मा जागोन, जोंजों खुनु बेबायदि रायलायनाय गैया आरो। ओमफ्राय जों मिथिया।
दा बेवहायनो बेफोरबायदिया जादों खोमा माने जोंनो खोन्थायाखिसै नालाय जों बेखौ माने मिथियाखिसै माखासे समाव ओमफ्राय नैबे 8 सनाव 2008 सनाव जेब्ला बियो माने वाइल्डलाइफआव हाबबाय होननानै जों मिथियो अब्लासो जोङो बागदावखांनाय फैदों दानि नैबे मेलानि जे खोथा बुंदों हा मोननायनि हा गैयिफ्रा दा बहाय जोङो गोदान सरखार दानि UPPL बिटिआरनि सरखार दा बिसोरनि सायाव जोङो खावलायनो सानो जे जों गामिया माखासे बेफोरबायदिनो हा गैजायै दङ ओमफ्राय माखासे बेबायदिनो रिजार्भ ओनसोलाव दङ ओमफ्राय बिसोरो खुनु सार्भे माबाजों माने मोनथाय मोननायनि थामोनथा जायाखै ओमफ्राय माखासे बेबायदिनो फरेस्ट आन्डाराव लुनानै दङ बिसोरनि GPS माबा मोनसे खाजोना होनाय माबा मोनसे लेन्ड हल्डिं मोननायनि अधिकार जाथ'वाखै दा बेखौ जोङो गोदान सरखार जिहेथु दङ UPPLनि दानि बिटिआर सरखार जों बिसोरनिफ्राय माने राइट माबा मोनसे मोननाय बेफोरबायदिखौ जोङो दा आसा खालामो आरो सरखारनि खाथियाव जों बेखौनो आर'ज खालामो आरो थाफैजेनथारनायाव जोंनि गामियाव 15-16 घर बेबायदि थाफैनाय जादोंमोन ओमफ्राय जों बर' न'खरा बेबायदि दंमोन ओमफ्राय आदिबासिफ्राबो 25 घरसो दंफैयोमोन आरो बिसोरबो दोनफैजानाय माने हाग्रा एवनानै थाफैयाखै बेखौ माने जबरदस्ति गावसोर दोनफैनायाव जोङो माने थाफैनो बायद' जादों आरो बेबायदि 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन